Happy बैसागु खालामदों नोंलाय सोरखौ भिडिअ खालामदों रायजोफोर दा बेलासिबाय आरोना ओमफ्राय आं नोंथांमोना मोनसे जिनिस मा होनो दिन्थिनि दै माने सामफ्रामबो बाफैयो आरोना बियो नै जोंहा जुखाम बागाना ओमफ्राय ओरैबायदि मोजां नुयो बेखायनो नोंथांमोनजों शेयार खालामनि आङो नै माबायदि औवा बागानावहाय नाहरदो नै रायजोफोर ओइयावहाय नै नैबे बिसोरो गोसोम गोसोम नुनाया नैबे गोसोम गोसोम नुनाया बे गासिबो दाउसिन आरोना जि मोजां नुखायो नै रियेलाव नायबा नै जि मोजां नुखायो आरोना सामफ्राम बाफैयो आरोना औवा बागानाव रायजोफोर दिनै नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आरो चेनेलाव जायफोर गोदान मोनसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो आरो माने भिडिअखौ लाइक शेयार खालामबानो जाबाय कमेन्टबो खालामबानो जाबाय होमबा दा रायजोफोर जोंहा नै दा आं अफिसाव दंफैयो दा दिनैहाय गथ'फ्राबो बांद्राय फैयाखै आरोना ओंखायनो माने क्लासाबो बारा जायाखै दा दिनैनिफ्राय बन्द' मोनसिगोन आरोना बैसागुनि बयनिसिमबो हेपि बैसागु ओमफ्राय दा नै दा जोङो बारा गोबाव थानाय नंला बेयावनो संक्रान्तियानो जोबाखै बै बैसागु जाग्रोखो मा संक्रान्तियानोथ' बैसागु जायो हेपि संखौ बरायबाय जोंना नै जोंनि अफिस खाथियाव नैबे बड'लेण्ड रादाबखौ नै खिथाहर जोंना खाथियाव होननानैहाय नै स्रिं स्र' जोबथार जोंना ओरैनो दिनै स्रिं स्र' जाजोब्बाय हस्टेलनि गथ'फ्राबो थांजोब्बाय सेस नै जोंना साहा थाग्राखौ खिथाहरदो साहा थाग्राखौ नै जोंना बे साहा थाग्रा बैयो ओमफ्राय नैबे स्टेज जाग्राखौ नै स्टेजआ बायदिसिना दोनलाजोबनाय दा बेयावहायनो बायदिसिना प्रग्राम जाबा बेयावनो स्टेज खालामो आरोना बेयाव गासिबो बेयावहाय गासिबो ओरै फुरा नायगिरिफोर थाजोबगोन बेयाव अडियेन्स होमबा रायजोफोर दिनै नै मा खालामो नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम भिडिअखौ होमबा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो स्टार्ट खालामसै र' नै आं बिदिखौ मबाइलबो लानानै खेबहरनो गिबावो दे बिदि माबाखौ होनदां गोजौ आयौ आं नाहरनोबो हाया दा रायजोफोर नै मा होनो माबा शपिं खालामनो होननानैहाय बिनानावबो फैगासिनो आरोना ओमफ्राय बाबा बिनानाव ओमफ्राय फिसालाबो फैगोन दा न'आव रावबो लानो गैया नामा बेखायनो लाबोफागोन आरोना दा बेखायनो मा खालामनाय जायो नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय थौदो होमबा नै लांदां जोब गासिबो लांदां जोबगार माखौ दिनै लांदां जोब गासिबो मानसिफ्रानो रावबो गैया दिनै जोंहा बैसागुनि बन्द' मोनसिगोन आरोना दिनैहाय क्लासानो बारा गैया बेखायनो जोङो दिनै ओरैनो दङ नै दा बयबो हेपि बैसागु हरदो जेरै हेपि बैसागु हरदो दा नै बे खेब्राखौबो Happy बैसागु ओमफ्राय नोंखौबो खेबसे हरदो खेब्राखौ सारां जाखा जोंना बैसोदियानो तुजु बिफा बियो बेहा फिसाजो दं हेपि बैसागु नुदो बयखौबो हेपि बैसागु बेसेबां मोजां बेग नै बेसेबां मोजां ओमफ्राय बे एफा मोजां बेग नै बेखौ हेबग्राया नैबे मानसिया सोरनोबा नांगौबा खिथाहरनो हागोन आरोना औ नै एकदम गावनि गोसो बायदि कालार गोसो बायदि डिजाइन स्टाइल बेखौ लानो हागोन आरोना खालामहोनो हागोन बे आं फसायनानै माबानाय कालारमोन आरोना बियो जि मोजांखा नै मा बानायो बेयो मेरला बुस्थु बानायो गोरोंथार ओमफ्राय बेना आरो मोनसे जिनिस मोनना होबावनोसै आङो दे इउटुब चेनेला खिथाना होद' इउटुब चेनेलबो दं औ दे फरायो औ सल'बाथा फरायो गोदोनि कमेडिबो दं औ नायदो औ ओमफ्राय फागुन फाग्लि नामा माने बेनावहाय
गोदोनि आबै आबौमोननि सल'बाथाफोरखौहाय बिनियाव खोनाफिनजोबनो मोनगोन आरोना जायफोर बिमा फिसाफोरनो खोनासंहोनो हागोन आरो जायफोर माबा मा होनो सेंग्रा सिख्लाफ्राबो खोनासंनो हागोन आजिखालिथ' खोनालाना बिदिखौहाय ओरैनो बिबौफ्राबो खिन्था रोंला बेखायनो दा खोनानो हागोन आरोना ओमफ्राय नोंबो इउटुबार नामा खालामदों नोंलाय सोरखौ भिडिअ खालामदों नुबाय दाना गावहा मालायखौ खेबखोमागासिनो बे मानसिया र' बै नोंखौ होना होगोन आं फंबाय नै बे जोंनि बे स्टाफ रुमाव जिरायग्रा दुइसिन फंबाय बियो औ बे सार हाथरखि सार ओमफ्राय क्लास लायनोसै दा ए दे नोंनो मोजां ला सोरनि जाग्रा मोनजागोनलाय ए सोरनि हरलाय मोनजानोसैलाय नामा रावबो गैया दा बांसिनानो ए आयौ नै दिनै जा सोरनि होनदों मिथुन नबोदयानो थांनाय ए गथ'फोरसो जाहोदों आरो ना सोरबा नबोदयाव पास जानायनो नेगासिनो जोंहा वेटिं शेडआवहाय बिसोर फैनायखौ बाबु मा जिनिस अरे बाय बाबु नायनि नोंखौ नै बायदिसिना बैसागुनि माबा माबि फानदों बेयावहाय नै लाड्डुखौ नेफाग्राफ्रा फिसालाखौ नेफाग्राफ्रा नै फिसालाखौ नेफाग्राफ्रा आइनोथ' नेगासिनो नै बेयावहाय थानानै हनै बुलायदों जाग्रा जानानै ओइ बै नै आयौ जाग्रानि बुलायदों बिलाय मा नाम खिथा बिलाय दे बाबु नोंना मा नाम नोंना मा नाम मा मोसाहारि दिन्थिगिरि नोंनालाय बाबु सुजुगिरि ए खुंगिरि सानैजों बिदा फंबाय नामा बिलाय ए आइ बाबु नों मा थाखोआव फरायो बिथरायाव नोंबो बाबु खुंगिरियाबो बिथरायाव थांसै दा दिनै क्लास गबाय दे बैसागु रंजानोसै ना बैसागु जायो दा अमा जायो दा लाड्डु महाराज फैगौ मिनिलायदों नै बेखौनो नायनो नेनानै थाबाय आंना कलिगफ्राहाय दाना नै बियो खाथियाव थांबा गाबोसो मामिखौ मोनबाथाय गाबो मानसिफोरजों रावजोंबो थाया बिदिहाय ओमफ्राय दाना मोनखांनायनि उनाव बिसोरजों आलादा जाबोबासो मिनिलायबावबाय बियो जानो नै मामा नै आंना बेग गोदाना मोजां ना मोनेस मोजां गिदिर माने जोंनि थाखाय मोजां ना आच्छा बेनो जिनिस लानांगौ मानांगौ नायनो मोजां औ कालारखौथ' आंनो बानायनानै माबाना हरखादों बिदि आच्छा निउट्रेल कालार औ मोजां नुदों आंहा गावहा बेखौनो बानायग्राया बेखौनो लाजिबाय थादोंमोन देद्रायबाय माबा दुलि बायदि नुबाय होननानैहाय ओमफ्राय नोंनो बेसे गिदिर नांगौ आंनो बेसे गिदिरखौनो नांखागौ बुरजाखौ मारै जाखो मिनिलागासिनो नै मिनिदों नायनो हाथाया नोंना बेसेबां जाखो हाथाया आइरन लोंनानै मैला जाजोब्बाय नै हाथाया
Tatay ini dikali ba? Tatay bisa berada ke sini. Sih, बै यावहाय नै नै जि मोजां ना बेना बिलाइफ्राबो नै बिफांफ्रा सोमखोर सोमखोर जाजोब्बाय लाइट ग्रिननो पुरा Fish, mama. Fish. Oh, dekat ini. Bila ini besar. Nah, itu lansai. Kamu sama siapa yang? Aku hantar bagian ke. Apa itu selalu nabi nengah? Ini ada mana kira? Bindi kena. Udah bindi sini. Masakan? Oh, jis kan tak belum dulu ya. Belum. Ada mulai. Ebis doh? नै जोङो टाउननिफ्राय फैनानै बड'लेण्ड इउनिभारसिटि बारबोबाय ना बड'लेण्ड इउनिभारसिटि बारबोनानै नै बेयावहाय गाइखेर दाखा दोननो माबा मा होनो बेखौ थिंख्लि ना मा होनांगौ बेखौ लांफैदो आरोना गाइखेर दाखा जाबाय थायोना जोङो बेखौ लानोसै रायजोफोर माइ फोसाबगासिनो नै जोंना माबायदि माइ फोसाबदों नै माइ सिबदों फांखा होलायनानै नै माइखौ बिदि फोसाबदों नै ओमफ्राय मिलाव हैनोसै आरोना होमबा रायजोफोर दाथ' न'आव सफैबाय ओमफ्राय फ्रेस जानोसै लोंसै होमबा भिडिअखौ बेयावनो एन्ड खालामसै रायजोफोर आङो दिनै जानाय लोंनाय देखायथ'ला होमबा एसेनोसै रायजोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं